खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन बावहरनाय थाबाय थ' जोङो दिनै थांगासिनो गलाघाटआव कंग्रेसनि ना मानि मिटिं दंनो इयाव लेंदों जेनेबा कालचार टीम ओंखायनो जों थांनो ओंखारदों थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो नै समायना समायना सापात बागान आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अब्ला साबस्क्राइब खालामना होदो ये वाला खोलो हमको खोलना नहीं आता मायदि खेवथाय नै सुइसाबो माबा हलंला हलैसो अ बिथिंसो खेवो थैबाय आइदै वेंगार आइदै एसेफोरखौ खानाया जाजोब्बाय खोमा वेंगाराव फैनानै एसे जों सफैबाय मा होनदों कंग्रेस भवन नामा भवन ना भवन गाबनो ओंखारदों नो अन्थाया गाबदो बोसाबजोबनो बेयावनो मोसानो फैदोंबा मा हमनो सावलार होयो ओंखाम मोनजानाया गोबाव जागोननो सासिं ओमफ्राय मामोनलाय कंग्रेसना जों कंग्रेसनि अफिसाव फैदों खोमा अफिस दां ना नङा कंग्रेसनि अफिसाव फैदों मिन्थिया मानिबा मिटिं दङ ओमफ्राय जों कालचार जाना फैदों थाहैनो जों लेनदेन गैया साहा लोंहैनो दोनदो साहा लोंनो फैदो फुरा स्टुडेन्टफोरबो फैदों नै सायाव जि स्टाइलनि नै ओमफ्राय सिङावबा खंख्लाख्ला न'नि हिलासो सिथाबनायसो जि साइज नुबावो ओमफ्राय लागाव लाथार सेल्फिया खानाय थफा खानायानो मिनिनो नायबावदो साइ बिना चेन काहारे मानसि जागा जोब्बायहाय टिटिट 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 है थांनो मोननाय नङासो आं गुड नाइट ओइ साइड जा गथ' सानैया होथे फैलायबाय बे भारतनि मानसि नङा पाकिस्तानिसो बियो ক'ব লাগিব তেহে মসনদত প্ৰতিধ্বনিত হ'ব তেতিয়াহে কেবিনেট পাতি सान्दुङाव दसे थानानै खावब्ला खावसे सोमजोरो काला खुलुवा जाजोब्बाय मानसिफ्रा दिनैसो दासो मिथिबाय आं नै ओइ नै फकास भारत जोड़ो यात्रा अहम
जों बेवहाय माने बेन्ड पार्टिजों एसे रंजा बेरायबाय आरो जोङो खाम सिफुंजों बारा मोसायासै माने मोसानाय जायासै आरो बेयाव एफा मानसिनि होंगो दोंगोआव खामजों सिफुंजों माने लानोनो हाखवा आरो मानसिफ्रा नारला हुरला खालामोखाय ओमफ्राय जोङो दसे बेन्ड पार्टिजोंनो एसे बाब्राबफाबाय मोसाबाय नोंथांमोना जेन गाज्रि मोननाङा दस्रा जाथिनिजों मोसादों होननानै अमा बेदर खोमालै ओंखाम जानोसै साइसनि बायसो खोनाय अमा बेदर दालि ओइ दामब्राबो डिस्टार्ब रायजोफोर ओंख्रिया बान्दा कबि आलु बेदर दालि अन्था खोन्थालाय मेरा पानी निकी होनबाय बेया पाइसे निकी होननानै ओहो नायफुवा मावनो फाग्लि बियो आयु गाबागाव जा हायाव दामफ्लेट जिरनानै जाबाय नै नों दालाय खोन्दै ओरै जादों जेनेबा मेरा पानी निकी नायफुवा माने बेया पाइसे निकी नायफुवा ओजोंबा होनदों मेरा पानी निकी होनोमोन आं नायफुवा मेरे आं हाबनोनो मोनला लासै लासै अन्थाया बाव गोमाखोब्रा अरे गिदिं मानो गिदिं लाखाजोबबाय नै जोंना बसासो सिनाया होननाया हातसे मांग आरो जादिक सांगो बाबा ओंखाम खुयदों जाया उफाय गैया उदैयानो गोदौलाजोब्बाय